NDFB गोदानै मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जानायाव बिराद गिदिर मोनसे खहा जाबाय बिराद गिदिर मोनसे साननो गोनां बाथ्रा फैबाय लोगोफोर बे गासिबो बाथ्राखौ आं डिटेल भाबै बेसेबां हायो नोंथांमोननो दिनै डिसकासन खालामगोन स' गतिके नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबोद नायगोर बिनि उनावहाय नोंथांमोना कमेन्ट खालाम स' फै अब्ला नोंथांमोननि गेजेराव बे माने रिएक्सन मा फैदों बे राजखान्थि हान्जाखौ दानायावहाय दानि बिटिआरनि चिफ बर' सारा मा बाथ्रा बुंखो आरो डक्टर अनजालि दैमारि मेडामा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोननि गेजेराव आं बिदिखौ होगोनानै ससे होगोन आं बिनि उनाव आं बेसेबां हायो नोंथांमोनजों आबुं रायलायनो नाजागोन स' अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायगिरदो फै अब्ला आं होगोनसै মই অভিনন্দন জনাইছো ডেমক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত গণতন্ত্ৰ দেশত পাৰ্টি গঠন হ'ব পাৰ্টি ভাঙিব এইটো একদম ভাৰত স্বাধীনৰ পৰাই চলি আছে গতিকে এইটো আৰু এটা নতুন পাৰ্টি আৰম্ভ হ'ল মই অভিনন্দন জনাইছো নেতৃত্বক আৰু আশা ৰাখিছো যে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ চিন্তা কৰি পেলাই তেখেতসকলে কাম কৰিব মই সেইটো আশা ৰাখিছো न'खर फिसा मोनसे होबाय बिटिआर दा किन्तु बेयाव जोङो गावनि गोसो मथे सेल्फ रुल खालामनानै जों थानो हायाखै दिनै जियाव हा होदों जियावहाय जोंनो जायगा होदों बेयाव जों न'खौ माबोरै लुना लागोन खथा 2 ना खथा 3 बेखौबो सोरबायासो बुंहरो दिनै आंनि बारियाव आङो मा मैगं गायगोन बेखौबो सोरबायासो बुंहरो बेखौथ' जोङो उदांथि मोननाय होननानै बुङा मोनथाय मोननानै होननानै बुङा बेवहाय जोंनो सोरबाया एसे न' हा होब्लानो जोङो हान्थु खारायनानै खर' गंग्लायनानै थांनानै थानांगौ बे नङा दिनै बे जागासिनो बिनिखाय जोंहा जि मोनदों बेखौ जोङो सेफगार्ड होनो थाखाय जोङो रैखाथि होनो थाखाय जोंनि उदांथिखौ बुहुमाव खर' दैखांनानै थांनानै थानो जाहाथे जों हायो मान सन्मानजों बिनि थाखायसो जोङो दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दादों खुनु पार्टी स' नोंथांमोना नुखाबाय जे बिटिआरनि चिफ बर' सारा दिनै जाय गोदान राजखान्थि हान्जा जोनोम होदों बिथांमोनखौ दिनै बिथांमोना माने हुबिसा जासिदों जे बिथांमोना गावसिनि माखासे प्रिन्सिपल्स आइडियलजिफोरखौ लानानै माने गेवलां भाबै खामानि मावलांनो हाथों होननानै आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि बे दानि गोदानै दाफुंजानाय माने राजखान्थि हान्जा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि जेनाखि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि मेमआ दिनै बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों जे बिथांमोना मानि थांखि बिथांमोना खुनु रावजोंबो सुथुर नङा बिथांमोननि राजखान्थियानो दानिया सोरबा इउपिपिएलजों सुथुर नङा सोरबा बिपिएफजों सुथुर नङा सोरबा कंग्रेस आरो सोरबा बिजेपिजों सुथुर नङा अके बिथांमोना दिनै बुंबाय सुथुर नङा जों मानिबाय मस्ट गासिबो फालिफा दिनै वेलकाम खालामबाय नङा होमबा दानो हायो माने जोंनि इन्डियानि कान्ट्रियानो बेनिखा डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै गोदान मा दिनै मोनथाम हाजारथाबाबो माने राजखान्थि हान्जा दानो हायो खिन्थु माखासे सार्थ'आव माखासे खोथा थायो दिनै राजखान्थि हान्जा दाबानोथ' माबा मोनसे जागोन बेबोथ' नङा बिथाङा मेडामा होनदों सम आरो लायो नंगौ खोथासो खिन्थु आं दिनै मोनसे फिल खालामदों दिनैनि बे बिटिआर सुक्तिनि उनावहाय जे दिनै गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय हो बियो मानि थाखाय जाखो आरो बियो सोरखौ दिनै गोहोम खोख्लैनो हागौ आं दिनै मोनसे फिल खालामदों आंनि फिलिं नोंथांमोननि फिलिंआ मा आंनि फिलिं मा रावनाबो गोरोबनाय नङा आरो आं कमेन्टफोरखौ नायनायनि गेजेरजोंहाय जे फिलिंसफ्रा दिनै बिथांमोना शेयार खालामनायजों बे गासैबो कमेन्टफोरखौ लानानैनो आं दिनै मोनसे थुबुर खालामनानै आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनो फैदों दे दिनै नोंथांमोना बुंबानो जाबाय बुहुत दुखुनि बाथ्रा जादों दिनै NDFB ब्रादारमोनखौ आं जेब्लायबो बेफोरबायदि गावस्रा जानो आं मालाबाबो लुबैयाखै आं बिराद लुबैयाखैमोन आं बिराद दिनै गोसो गोरबोआव माने बिखायाव दिनै नांदों मानोना आङो सासे NDFB मोजां मोनग्रा लाभार हिसाबै आङो दिनै बे बाथ्राखौ बुंदों मानो होननानै बुङोबा बिथांमोननि डिमान्डखौ जों मिथिगौ बिथांमोननि डिमान्डआ मामोन बिथांमोना बै समाव जेब्लानाखि हाथियार हमलायनाय समावबो गावस्रा जाबोबाय दिनै NDFB आर जाबोबाय NDFB P जाबोबाय NDFB S जाबोबाय फुरा गावस्राना फैबाय दुखुनांथाव बाथ्रा दे जेबो दाय गैला फैबाय दिनै ज' खौसेयै दिनै मोनसे सुक्ति जाबाय सुक्तिनि उनावबो दिनै जों NDFBफोरखौ गावस्रागोन सिमाङावबो सानाखैमोन दे आंजों लोगोसे रायजो राजाखौबो सानाखै दे NDFBफ्रा गावस्राथोंगोन होननानै सुक्ति जानायनि उनावहाय बिथांमोना आरब्लाबो पिब्लाबो एसब्लाबो खौसेयै थागोन होननानै मोनसे फिल खालामदोंमोन आरो बिथांमोना खौसेयै थानांगौनि बायध'थामुलकमोन मानो होननानै बुङोबा दिनै जे बिथांमोननि माखासे केडार्सफ्रा दिनैसिम जोबथेसालियाव जोबनाय दङ बिथांमोना दिनैसिम उदां माने अख्राङाव ओंखारनांगोन सोर खामानि मावगोन ना दानि रुलिं गभर्नमेन्टआ मावगोन ना बिपिएफआ मावगोन ना दानि गोदान राजखान्थि दानाय APBआ मावगोन रायजो राजाफोरा दिनै माथायारि गुरिजोबसिगोन मोनसेनि उनाव मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जागोन दिनै राजखान्थि हान्जाफ्रा गावजों गाव खाजिया जागोन
गावजों गाव जुदि खाजिया जायोब्ला बेनि दायनिगिरि माने बेखौ सोर रुजुनांगोन साधारन पाब्लिकफ्रा रुजुनांगोन मानोना रायजोफ्रा खस्थ' मोनगोन माने बिराद मोनसे गुलुंगुं थासारि फैगोन दिनै गोदान राजखान्थि दानाय लोगो लोगो बिथांमोनाबो गामियाव फैगोन एरियायाव फैगोन खावलायफैगोन अब्ला बेनि गेजेराव माखासे थासारिबो सोमजिनो हागौ आरो बेखौ सरासनस्रा रायजोफोरा खालामा जेंना जेंना रावबो खालामा खिन्थु दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे थासारि सोमजिनो हागौ दा आं बिराद दुखु मोनदों आरो मानोना दिनै डियारनाबा सारा जोबथेसालियाव दङ बेजों लोगोसे गोबां एनडिएफबि केडार्सफोर जोबथेसालियाव दङ होननानै नोंथांमोना बुंबाय थादों दाना सोर मावगोन माबोरै मावगोन नोंथांमोना जुदि बुंदों आं बेखौ जे नोंथांमोनजों रायलायनो फैदों गावस्रानो नाङामोन नोंथांमोना खौसेयै थानांगौमोन नोंथांमोना खौसेयै थायोबा नोंसोरखौ खुनु रावबो प्रानिया सोमावनो हायामोन आरो नोंथांमोनखौ लाथारनानैनो गुबुन राजखान्थि हान्जाया माने थोर थोर गिनांगौ बायदि जानानै फैगौमोन मानो नोंथांमोना इउनिटि दं आरो नोंथांमोननि आखायाव गोबां भटफोर दं दा बेखौ लानानैनो दिनै नोंथांमोना दिनै गावजोब्बाय दिनै देख एनडिएफबि ब्रादारमोनहा दिनै बा नोंथांमोननि संगठना बिराद दुखुनांथाव बाथ्रा सोरबाया दिनै एपिबिआव थाबाय सोरबाया दिनै बिसिपिआव थाबाय सोरबाया दिनै कंग्रेसआवबो थाबाय सोरबाया दिनै बिपिएफआवबो थाबाय आरो सोरबाया दिनै इउपिपिएलआवबो थाबाय दिनै गासैबो राजखान्थि हान्जायावनो जमा जानानै गावस्रानानै थाजोब्बाय मानि थाखाय थादों कुइसना बे मानि थाखाय थादों डियारनाबा सारखौ हगारनायनि थाखाय डियारनाबा सारखौ हगारनायजों लोगोसे जेसेबां जोबथेसालियाव दं बिथांमोनखौ हगारनायनि थाखाय मानि थाखाय माने मोनसे कुइसन सिखारो आरोखि ना सारमोन दा बेनिखायनो आंनि फिलिंआ ओरैबायदि मोनदों आरो फैबाय थानाय जेनाखि 2025नि बिटिसि इलेक्सन फैगासिनो दङ ना बे बिटिसि इलेक्सनाव गोहोम खोलैनो हागौ आं मोनसे फिल खालामदों आंनि बुंनाया नंगौना नङा नोंथांमोनाबो एसे जाज खालामनानै नायनो हागोन आरो मानोना बयहाबो बिबेक दं नालाय बयहाबो साननो हानाय बुजिनो हानाय मोनदांनो हानाय माने बयहाबो गोहो दङ दा गतिके आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो आं फोरमायनानै होनो फैबाय बाथ्राया ओरैबायदि दे नोंसोरो नायबानो जाबाय दिनै बिथांमोननि गोदान माने राजखान्थि हान्जा जोनोम जानाय लोगो लोगोनो सोरनि भटार्सफ्रा खमायगोन सोरनि भटार्सफोरखौ बोगोन बिपिएफनि भटार्सफोरखौ बोगोन ना ओरै इउपिपिएलनि भटार्सफोरखौ बोगोन बबेनि भटार्सफोरखौ बोगोन कुइसना बे जादों बबेनि भटार्सफ्रा खमायगोन दाना सोरनि सापर्टार बिपिएफनि सापर्टार बा एपिबिआव हाबगोन ना इउपिपिएलनि सापर्टार बा दिनै इउपिपिएलआव हाबगोन ना बिजेपिनि सापर्टार बा दिनै एपिबिआव हाबगोन ना कंग्रेसनि सापर्टार बा दिनै एपिबिआव हाबगोन बबेयाव हाबगोन सोर माबोरै फैगोन बेखौ सोर मिथिनो हागोन आरो सोर हमनो हागोन गोबां कुइसन गोबां साननो गोनां बाथ्रा ओंखायनो आं फिल खालामदों आरोखि गमामा जुदि थांनाय 2025आव दानि जेनाखि गोदान राजखान्थि हान्जा दादों बा दानायाव थाबाय बै सोद्रोमाफ्रा 2025आव सोरनो भट होआमोन थांनाय 2020आव सोरनो भट होआमोन बिथांमोन भटार्सफ्रा दिनै खमायसिगोन खिन्थु बिथांमोना जुदि इउपिपिएलनो होदोंबा इउपिपिएलनि भटार्सफ्रा खमायबाय दा गिनांसिगौ दाना आरो बिथांमोना जुदि बिपिएफनो जुदि भट होदोंमोनब्ला बिपिएफनि भटआ खमायबाय दा खिन्थु हुसियार जाखादो आरो बिजेपिनो जुदि भट होदोंबा बिजेपिआ खमायबाय दा जुदि जोंनि बे रिजनेल पलिटिकेल पार्टिनि गेजेराव जुदि इउपिपिनि भटआ जुदि खमायोब्ला बिपिएफनि जुदि भटआ खमायोब्ला सोर थांगोन बाव इउपिपिबो थांनाय नङा बावहाय नोङो बिपिएफबो थांनाय नङा बावहाय नोङो इउपिपिबो थांनाय नङा सोर थांगोन बिजेपिआ हारसिङै थांगोन नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय थांनाय समावबो बिजेपिआ बेसेबां भट मोना बेसेबां केन्डिडेट देखाया बेखौ नोंसोर नोजोर हो दा गतिके ओंखायनो आंनि मोन्दांथिफ्रा आं बाहाय साननानै माने गोबां मानसिफोरनि कमेन्टखौ नायदों सोरबाया मस्ट वेलकाम जासिदों अके नो प्रब्लेम माने वेलकामखौथ' जासिनांगोन माने गोदान जागोन हिसाबै बिथांमोनाबो मा थांखि नोजोर मा आइडियलजि प्रिन्सिपाल्स लानानै आवगायदों नङा होमबा दा नोंनो बिसोरखौ नों वेलकाम खालामखानांगोन ना नों बोरैथो मा खालामनो हानो नङा होमबा खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जातिनि सार्थआव जों जुदि बर' हारिनि गेजेराव खौसेनि बाथ्रा बुंबोदोंमोन मोनसे समाव जोंनि दैदेनगिरि सारमोनानो दिनै गेजेराव जों बर'फोरनि गेजेराव जुदि बेफोरबायदि गोदान गोदान राजखान्थि हान्जा दानायखौ गुबुन जाथि माहारियाथ' मिनिखाबाय बेखौथ' नों मिनियाखै होनना रावबो बुंनो हानाय नङा खिन्थु जोंनि गेजेराव मा थि खालामनो हादों बिथांमोना दि बुंदों गोबां बाथ्रा बुंदों दिनै बिटिआर इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ दानि गभर्नमेन्टआबो बुंबाय थायो आरो बिपिएफआबो बुंबाय थायो आरो नै दानि रिसेन्टलि दाजानाय बिटिआर जेनाखि एपिबि जेनाखि पार्टि हान्जायाबो बेखौनो बाथ्रा लानानै दिनै बाथ्राफोरखौ दाबाय एबा राजखान्थि हान्जाखौ दादों दा गतिके थांखि आरो नोजोरा सोरना थि बेसो जाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन फैगोन समासो खिथासिगोन
जे थारैनो सोर माबायदि माने खामानि मावलांमारगोन राजखान्थि हान्जायाव थानानै समाज सेबक हिसाबै रायजो राजाखौ सिबिग्रा हिसाबै रायजो राजाखौ अनसायग्रा हिसाबै सोर माबायदि खामानि मावनानै दिनै गोजोरै राजखान्थि हान्जा हिसाबै थानो हागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन जोंखौ दिनै दानो मिथिया दिनै बे गोरलै गथ' जोनोम जागोदान नङा होमबा दिनै बे गोरलै गथ'खौ जों दानो मिथिनाय नङा बेखौ जों मास मोनसे मास मोननै मास मोनथामनि उनाव मिथिगोन जे बिथांमोननि फिल्डआ माबायदि अरदों आरो बिथांमोननि प्रिन्सिपाल्सफ्रा बा आइडियलजिसफ्रा माबायदि पार्टिनि आइडियलजिसफ्रा बेखौ जों फैबाय थानाय समाव जों नेनानै थादो स' जिखियानो जाया मानो आंनिफ्राय मोनसेल' आसा थाबाय जे जोंनि बे बिटिआर हालामाव दाजानाय जेनाखि राजखान्थि हान्जा मोनथाम हान्जा इउपिपिएल बिपिएफ आरो एपिबि गासैबो बिथांमोना जुदि माबा मोनसे सिन्था खालामनायनि गेजेरजों माबा मोनसे खालामलायनो हायो नामा आंनि थांखि आरो उद्देश्यआ बेनो मानोना बिथांमोननि गासैबो पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो हेडफ्रानो बर'जोब गासिबो बर'जोब प्रेसिडेन्टआ होन सेक्रेटारियानो होन दा बेबो मोनसे जाहैबाय मा जोंनि बिटिसिआव इलेक्सनखौ देरहानांगौब्ला गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि बहर मोनाबा जिन्दगि देरहाया दा बिसोरखौ लाफानांगोन अब्ला जों बिसोरखौ जुदि मेन पर्टफलिय'आव सोआब्ला बिथांमोनखौ मेन पर्टफलिय'आव दोनफायाब्ला बोरै देरहागोन दाना बोरै बिथांमोना बिसास खालामगोन मोनसे सोंथिफ्रा बेबो आरो दा गथिखे नायदो मानोना दैदेनगिरि सारमोनहाथ' मिथिखाजोबो जोंनि बुंनायाथ' मा रज'नो जोंनि मोनदांनायाथ' रावनावबो माने मिलायखाया गथिखे आं एसे बर' फिसा हिसाबै बर' हारिनि जौगानाय बर' हारिनि बिटिआरनि सायाव डेभेलपमेन्टखौ लुबैनानै सोर दैदेनगिरिफ्रा माबायदि मावदों मावाखै जों बयबो मिथियो जों गासैबो बुजियो बयहाबो साननो हानाय बुजिनो हानाय बयहाबो बिबेक दङ हिसाबै मोननांखायो दा गथिखे फैबाय थानाय समावसो जोंनो फोरमायसिगोन बबे राजखान्थि हान्जाया जय जागोन बेखौ आं बेखिनि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय आरो जुदि आंनि भिडिअ बानायनाया जुदि गोरोन्थिफोर जादोंबा नोंथांमोना गावनिनो साननानै खेमा होबानो जाबाय आरो बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय गोजोन्थों